9 अक्ट' नभेम्बर मंगलबार गोथार सान बावहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा थाखानाय जोंनि थानसालि बे थानसालिखौ गोदान महर होनो थाखाय लुफुंनो थाखाय दिनै जि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारियाव आङो बर' कसारि अनसाय गाव आहम खुंथायनि जानानैहाय बाहागो लानो मोननायाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बाथ्रा बेनो बे हाबाफारियावहाय फुंनिफ्रायनो जोङो माखासे बे हाबाफारिखौ जागायबोदों जों सेथि हाबाफारि हिसाबै जों साखोन सिखोन खालामनाय जों थानसालिनि सिङाव थानाय दाखोरफोरखौ जों फोसाबदों आरो बेनि उनावहाय जोङो फिरफिला बिर होदोंमोन बेवहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बेनि उनाव फारियै हाबाफारिया दा जानानै माने जागासिनो दङ जोबनायनि फारसे फैबाय दा बेनि सिगां जि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव आङो खुंथाय जानानै गाहाय खुन्थियाखौ गायसननायाव बाहागो लाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जनाय बियाबनि बा समस्थिनि मानगोनां MLA भुबन बेगु बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो बिथाङा बाहागो लाफैनानै भारत हादरनि गाहाय मन्थ्रिनि गोसोनि साननाय बिदिनो थागिबि सुबुंफोरनि राव हारिमु धोरोमखौ हमथाना लाखिनायनि थाखाय खामानि मावनायनि सायाव बाथ्रा बुंलांदों आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिल' नङा गुबुन गुबुन ट्राइबेल हारिबो थाबाय थागिबि हारिफोरनि राव हारिमु आरो बिदिनो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय मोनसे बिफान जे बानायदों बा खुलिदों बे बिफाननि नामा जाबाय इन्डिजिनियास ट्राइबेल फुड एन्ड कालचार होननाय मोनसे डिपार्टमेन्ट जे बानायदों बेनि दारैबो अनसुंथाइखौ होनो हानाय जायो होननानै बिथाङा बुंदों आरो बेनि दारै अनसुंथाइखौ होनायनि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा गावनि MLA फान्डनिफ्राय 10 लाख रां बे बाथौ थानसालि लुफुंनायाव माने रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावलांदों लोगोसे बर' कसारि अनसाय गाव आहम खुंथायाबो एसेल' रां मोनदोंब्लाबो जोङो 20 लाख रां अनसुंथाइ बाथौ थानसालिखौ लुफुंनायाव जोंबो अनसुंथाइखौ बावहरनाय जादोंमोन बे खामानिया जासिगोन जायखिजाया खोब मोजां मोनदों आरो मानो मोजां मोनदों बे जाहैबाय बर' हारिनि जि मोनसे आंगोथि सिनायथि बेखौ हमथाबोनानै खामानि मावबोनायाव जोंनि बाथौ धोरोमखौ बिन्दो खालामनानै बाथौ सिबियारिफ्रा जि खामानिखौ मावबोदों जि बिहोमाखौ होबोदों बे बाख्नायनो गोनां बाथ्रा दा समनि फाखोनाव जोङो बेखौ रोखा जोंनि बर'नि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम मानिनायबो दङ अब्लाबो बर'नि आंगो आरो गुदि धोरोमा बाथौआनो बेखौ जोङो सिखार खालामनांगोन सिमान जानांगोन दा बर'नि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फालिनाय दंसै मानोना भारत हादोराबो मोनसे धोरोम लायै मोनसे बासिलायै धोरोम बासिलायै हादोर ओंखायनो जाय जि धोरोमखौ मोजां मोनो बे धोरोमखौ फालिनो हायो बियो जोंनि संबिजिरनि सुबुं मोनथाय बेखायनो जोंनि मानसिफ्राबो बे खान्थिखौ गनायनानै दिनै गुबुन गुबुन धोरोमखौ मानिया नङा मानियो अब्लाबो आं बेखौ बुंगोन जोंनि गुदि धोरोमनि बागै जोंहा बावनांगौनि बाथ्रा फैनो नाङा जों गुबुन धोरोमखौबो फालिबाय अब्लाबो गावनि आंगोथि आरो गुदि धोरोमखौ बावनानै थांनाय बाथ्राखौबो जोङो साननो हाया बा साननो नाङा जोङो दिनै जायफ्रा गुबुन धोरोमाव सिबिगासिनो दं फालिगासिनो दं बेनि फारसेबो जोंहा हिंसा जानांगौनि बाथ्रा गैया हिंसाबो जानो नाङा जोङो बेखौल' जों रोखा जानांगौ जोंनि गिदिर माब्लाबा बबेबा समाव धोरोमनि सावरायमा मेलफोर जानो हागौ गुबुन हादोरफ्राव जानो हागौ बेफ्राव जेब्ला सोंनाय फिननाय बा जोंनि गेजेराव सावरायनायनि आयदा हिसाबै जेब्ला नुजाफैयो बर'नि बाथ्राखौ जेब्ला हारिमुखौ जेब्ला आरो जोंनि आंगोथि गुदि धोरोमनि बाथ्रानि बागै जेब्ला सोंनाय जायो बा मोनथिनो नागिरो गुबुन हारिनि हादोरनि गेदेमा सुबुंफ्रा बे समाव जोंनि फिननाया जेबो गोनो गोथो गैयालासेनो बे जानांगौ बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम बे जानांगौ थांनाय समावहाय मा जादों मा जायाखै बे आलादा बाथ्रा दा दिनैनि गोदान मोनसे सोदोमस्रिनि बारायनाय मुगायाव जों साननो हनो बिजिरनो
हासै मोजां गाज्रिया बबेखौबो जों बिजिरनो हासै ओंखायनो थांनाय समनि जाखांलांनाय थांखांनाय बाथ्राफोरखौ जोङो बिदिन्थि हिसाबै लानानै दिनैहाय मा खहा जाबोदों जोंहा बेखौ जोङो जोंनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों हाबाफारिफोरखौ लानांगौ मावफुंनांगौ धोरोमनि सायाव सावरायनाया बाङाय जादों होननानै बे बाङाय जानानै थानांगौ बे जानो नाङा आरो बबावबा गेना गोरोन्थि दंबा बेखौ जों बोरै फोसाबनांगौ आजावजाथाव खालामनो हायो बिनि फारसे सावरायनानै जोङो सिगां लांनांगोन अब्लानो आं सानो मालाबा समाव बर' हारिनि जि मोनसे आद्रा थांखि मिजिं सिमां बा मावनो गोनां बिबानफोर बियो जाफुंहैगोन होनना जों मिजिंथिबाय धोरोम सिबिनायनि बेलायाव मेसेज होनो माने आं बुंलांबायानो आरो गोदानै बुंनो माने मोनसे धोरोम बासिलाय हादर होननानै बावहाय गुबुन गुबुन धोरोम मानिनाया बर' हारिनि गेजेराव दिनै जेराव दङ गुदियाव न'खराव बेयो गिलिर बिबान दङ दहायनो एसे आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बुंदोंमोन सारिथि बिगिनसे दहम होननाय बाथ्रा दङ दा बेखौ साननानै नायोब्ला जोङो जोंनि धोरोम सिबिनायनि बेलायाव सोरबा ब्रह्म सिबिदों सोरबा ख्रिस्टान सिबिदों बा जों बाथौ सिबियो बे सिबिनाय इसोर सिबिनाय समाव जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर फिसा फिसौफोरखौबो लाफानानै धोरोमनि गियानफोरखौ जेब्ला होनाय जायो बा होयोब्ला बियो सोलायनाय लाबोनो हागौ होनना फोथायनाय दं थारैनो सोलायनाय लाबोगोन आरो जोंनि गाज्रि आखुजों जि खामानिफोरखौ जों मावो बा गाज्रि आखु दङ जौ लोंनाय निसा बेसाद जानाय आरो लोगोसे ड्राग्सनि बाथ्रा जि बुंनाय जायो बेफोरखौ जानाय सोबनाय बेयो देहानि थाखाय मा खहा लाबोयो माहारियाव मा खहा लाबोगोन बेनि सायाव जेब्ला बिजिरनाया उन्दै समनिफ्रायनो जेब्ला जोङो धोरोमनि गेजेरजों एसे एसे बिसोरनि मेलेमाव खर' मेलेमाव सोनानै होनो हानाय जायो बियो देरनानै हयथ' मोनसे मोजां मोनसे हालोदाव बियो मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों जोंखौ सोलायहोनायाव लाबोनो हागौ आरो बियो हारि दानाय मोनसे गिदिर मोनसे लामा जाहैनो हागौ होनना आं फोथायनाय दं ओंखायनो जोङो इसोर सिबिनायाव सावरायनायाव बाहागो लानायफ्राबो जोंनि आइ आफा आरो जोंनि न'खरनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ न'खर बिगोमाफोर दङ बिसोरनि सायाव सोनारगोन मानोना मर्निं ससार डे होननायबो दङ बे उन्दै समावनो थिग खालामनो हाखायाबा देरनानै थिग खालामहैनांगौआ गोब्राब जायो मानोना गोरलै औवाखौ फेदेरनानै दौहोनो हायो होननाय बाथ्रा दङ आरो रानाय औवाखौ जेब्ला जोङो फदबगोन बे बायगोनसो बिदिनो उन्दै समाव जोङो आखल आखु फोरोंनायाव बेखौ लाहोनो हायो बा जों फोरोंनो हायो नाथाय जेब्ला नोंनाव गाज्रि आखुफ्रा हमना लादो रोदा सुबायबा गोथौयै रोदा सुबायबा देरनानै बेखौ बोखारनांगौ बे गाज्रि होननानै बुङैबाबो बेयो खामानियाव फैनाय नङा जेरै रानाय औवाखौ फेदेरोबा बायो होननाय बायदि बाथ्रा बुंनाय बायदि बे जाहैनोबो हागौ আমি খুব সুখী হৈছোঁ এই ইয়াত গোল্ডেন জুবলি ইয়াৰৰ কাৰণে 50 বছৰ হ'ব আৰু 4 বছৰৰ পাছত তাৰ আগতে 3 কোটি টকা খৰচ কৰি ৰাইজৰ অৰিহণাৰে ইয়াত যিটো আপোনাৰ আমাৰ বাথৌ মন্দিৰ পুনৰ নিৰ্মাণ চলিছে তাত মই সঁচাকৈ সুখী হৈ আমাৰ অসম চৰকাৰৰ আপোনাৰ ইণ্ডিজিনাছ ফেইথ এণ্ড কালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা 5 লাখ আৰু মোৰ MLA পুঁজিৰ পৰা 10 লাখ মোৰ ফালৰ পৰা অৰিহণা আগবঢ়াই সামান্য অৰিহণা আগবঢ়াই এই ৰাইজৰ যি নিজা প্ৰচেষ্টা 3 কোটি টকা খৰচ কৰি যি বাথৌ মন্দিৰ পুনৰ নিৰ্মাণৰ এটা মহান দায়িত্ব লৈছে ইয়াত সহযোগিতা আগবঢ়াবলৈ আজি মই উপস্থিত হৈছোঁ ফাণ্ডৰ পৰা 10 লাখ টকা আৰু ইণ্ডিজিনাছ ফেইথ এণ্ড ট্ৰাইবেল ফেইথ এণ্ড কালচাৰৰ পৰা 5 লাখ টকা আমি দিবলৈ আমাৰ ফালৰ পৰা সিদ্ধান্ত আগবঢ়াইছোঁ ৰাইজক মই আহ্বান জনাইছোঁ যে ইমান সুন্দৰ প্ৰচেষ্টা মই ভাবোঁ এইটো এটা উদাহৰণ হওক আমাৰ সমাজৰ কাৰণে যে সমাজে ৰাইজে যদি আপোনাৰ নখ জোকাৰে নদী বব বুলি সেইকাৰণে ইয়াত যোনটো হৈছে মই সঁচাকৈ মই উৎফুল্লিত জনগণে যে এনেকৈ নিজৰ প্ৰচেষ্টা যে 3 কোটি টকীয়া এটা ডাঙৰ প্ৰকল্প যে লৈছে তাৰ কাৰণে মই ৰাইজক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলোকে সহযোগ কৰিবলৈ আহ্বান জনাইছোঁ